नै एक्सपो ट्रेड एक्सपो नेशनल एक्सपो मिथुन बोरो mau खारखो मिथुना Injon lana थांजोब हा उनाव लांफैसिगोन माहाजोन जाबा लांफैसिगोन माहाजोन जाबा लांफैसिगोन वाटसा मोजाङानो ना कुरियालै कुरिया मोजाङानो ओ दखाननि गद गेले ओ दखानदार ओइ बिदिनोथ' लाना थाङै खोनाखो हिनजाव लाना थां हिनजाव लांनो मा ओंखाम जायो बिराद बुस्थु हिनजावनो केन्नाय जोंनिया फुङाव लाना थांनांगौमोन Thank you. No, le. Oh. मोजाङानो नै हिनजावफोरनि गस्ला नैबे नै 150ल'नो फिक्स प्राइसनि नैबे 100ल' Này proses saya nih, hei Mitun, hei ini proses saya lana, bisa kan nih? Pisang nih, EXPO, 100. Ah ini saya sih mengkharam cuy. Hinjaupurni ke Zahara nani au? Hinjaupurni pilih lantai sini apa berani ke? Hinjaupurni sih. Ini mana kami sendiri kan? Ini, tuh guys, ini terang rumah. Apa nih sih? Bisa damai 100 nih. 100 nih. Này mày thấy đây này. Anh X này được. Wow, đây này. EXPO. Mana itu? EXPO. Oh my god. Ah, more size or happen pam na na. Double triple XL ini kan, something. Genji kapur apa? Genji kapur. Genji kapur কি করেন? কেনা কেমনে রেখেছে? কোনটো হবো কোনটো ইটো হ্যাঁ দাগ লাগি যাব নাকি হ্যাঁ
অলপতে দাগ লাগি গ'লে আৰু অলপ প্ৰিণ্ট আছে না একদম मुदला मोनसे शपिं खालामगासिनो मालाय मुदला मोनसे शपिं समाव फैनानै नायगासिनो र' लोगोफोर ओइ बाबु मा नायदो मोनाखै नामा सेटिसफाइ गैया सेटिसफाइ नङा सला मोनसे फसायनाय गैया नामा मिथिनानै लरखौ नायगासिनो मालाय नागिरगासिनो मानसियानो अबस्था गैया जालांदों नामा दुखु माने मानसियालाय दुखुबो थायो सुखुबो दोङो जि माने थेवबो उपाय गैया आरोना दुखु सुखुनि गेजेरावबाबो माने एसे ओरैनो लोगोफोरजों माने बेरायनानै इन्टारेस्ट खालामनो फैबाय आरोना उपाय गैया माने सलाफोरखौ नायगासिनो नै फसायनाय मोनब्लाबो माने गैया नांगौ बायदियाव मोना माने पेन नायदोंमोन पेन नायबाबो माने आंनाव जानाय गैया माने खालि एक्सेलल' आंनाथ' डाबल एक्सेल नांगौ जायो दा आरो दामालाय माने एसे खमावमोन 150मोन खिन्थु आं डाबल एक्सेल थानायमोनबा माने लांगौमोन आरोना दा जायखौ लांनानैलाय माथो खालामनो नङा होमबा आरो न'बो रावबो गानग्राबो गैया आसार लानो थां आसार लानो थां दे आसार जानो लाङोबा लां माखौबा मोनसे केमान केरिसा फवा 100 नै मा जातनि पापर दं लोगोफोर अनेकथा जातनि पापर दङ फवा 100 थाखानो Siapa maha baik ni oleh. Mana gede? Oh sundri kelandak. Ada. Ni kelandak. Gथ'फोरनि आरोना गथ'फोरनि माबा मोनसेखौ पसन्द जायो बेखौनो लागोन आदा बादा नुनो बादा लायनो गोरा माबा मोनसे आखाइ गोलैयो बिदिखौ लायनो जालाय पापड़ी चाट होबो मिक्स चाट होबो दही चाट होबो Kedin থাকিব আৰু মাখো যাম kedin আছে আৰু 12 तारिख लो থাকবো 12 তারিখ পিকচার পর হইছে 28 তারিখের পরে চালু হইছে 28 এনে দাম গিলা কেমান এটো পস্তাটো 30 টাকা 40 টাকা 50 টাকা 60 টাকা ছাগন হ্যাঁ যা যাই কি ছাগন এই কোন ছাগন Diyor la korban itu, ha? Sini itu teh. Malah aja sih le gopar, mana coba ini pokoknya kalau jabai pinane bis dosta ada ini pokoknya ada, nah jadi dia, apa gila, dia ini coba dah jangan jalan gopar, mana mai pinsel, malah gopar coba dah lama aja ini saya ada. Sini जेबो लालाय फला ओरैनो नायनानैसो फैदोंमोन नालाय दा नायनानै थांसै आरो जोंबो बारा गोबाव खालामबाय थाला माने एसे हरबो थौबाय थांसै बिदिब्ला लोगोफोर थाबैनो नेक्स्ट भिडिअ फिन लोगो मोनफिनगोन आसा जों दिननि थाखाय बाय बाय सि इउ